फैसा गैयालै लासिं सिं जागोन लानो हाया मालाय बयबो जरा जरा फैयो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानलायबाय दा गोदान भिडिअ जाहैबाय आं बेरायनो नागिरदों बेरायनायजों लोगोसे ओमफ्राय मुभिबो नायबोनो नागिरदों स' भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा नायबानो जाबाय मुभिनि नामानो जाहैबाय ब्रह्मास्त्रम दा दिनै रिलिज जादों मुभिया दिनै 9 सेप्तेम्बर दा मुभिया माबायदि मोजां ना गाज्रि दा नोंथांमोननो खिथागोन आङो मुभिखौहाय मुभिनि बारै एसे एनै खिथागोन आं दा स' भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा नायबानो जाबाय स' बेबायदि ड्रेसजोंथ' थाङा आङो ड्रेसाथ' सोलायनांसिगोन या फाइनाली रेडि जाबाय गाइसफोर स' भिडिअखौ नायलांबानो जाबाय लेट्स गो स' फाइनाली बिदिनो जायो केमेरामेन गैयाबा स' लेट्स गो स' फाइनाली मोनफैबाय नै सिनेमा हला थ' बेयावनो स' नायलांबानो जाबाय गारि मटर बिराद फैदों लामा क्रस खालामनो दिगदार लेट्स गो Sorry. You didn't have to cut me off like that. So लिबानो थाबायनांगौसो नै मेट्र' दंमोन थाबायनांगौसो मालाय हनै बेजोंसो आंहा थाबायनांगौसो दाना ओमफ्राय फाइनालि बिदिबा मोनफैबाय सिनेमा हलाव स' टाइम 6टासिम थ' आधा घन्टा दंबायो 6टानि गेजेरावहाय सिनेमा हला थ' एसे जायगाखौ देखायना होगोन नोंसोर माबायदि फाइनालि बावबो गाखोनो हागोन नोंसोर बाहाय टाइम पास खालामनो हागोन बावहाय गाखोनो हागोन गिदिरबो गाखोनो हायो उन्दैबो गाखोनो हायो स' कमिक्सफोर बुक्सफोर बायनोबा कमिक्स मोनगोन बाहायनो गासिबो बार्गेन हार्ड बुक स' ओमफ्राय बेनो सिनेमा हल टिकेटआ टाइमा जाथ'वाखै दा हाबहैगोन आङो चलो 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 गस्ला लंपेन्टआ गोगोम दाम गोसा दे बाहाय बायनो हाना खिन्थु मोजां मोजां पसन्द जायो बिरादनो नेक्स्ट फैसा गैयालै लासिं सिं जागोन लानो हाया मानो हायानो हावैला जेखि नोंसोर कुर्ता गानो नै कुर्ताया नोंनि थाखाय बेनिफ्राय आरो मा दंबायो मासाज खालामजानोबा खालामजागोन नै सियारावहाय गासिबो जिपे दं मा दंजोबो गासिबो नै उन्दैनि दं गेदेरनि दं मासाज खालामजानोबा मासाज खालामजानो हागोन मासाजनि प्राइसआ बेसेबां नै बां दं नै मासाजनि प्राइसआ आरामनो बिन्दास बाव जिरायनानै मासाज खालामजानो हागोन फाइनालि नैबे लिबा बे खुला गाहायनिया मोननैबो बन्द'जोबमोन फार्स्टआव गाखोसिगोन आङो लेट्स गो राम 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 हरिबल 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 चलो लेट्स गो दा फुंथेङाबानो जाबायलै आरामसे आरामसे फुंथेङाबानो जायो दा फुंथेङाबानो जायो चलो जान बासि स' आंना फिल्मा माबाया गाहायावसो आं गाहायाव थांफिनसै बिदिबा बाव उन्दैफोरनि गेलेग्रा दं गासिबो मा गेलेनो गोसो हागोन बाव गेलेनो उन्दैफोरनि गेलेग्रा दं बाहाय Almost until last guys.
मानसिया जमा जाबाय भिर जाबाय टाइमा जानोसै ना दानिफ्राय जमा जाखाबाय मानसिया फुरा दाबो हाबनो होआखै दसे थानानै हाबसिगोन मालाय बयबो जरा जरा फैयो आङो हारसिं मालाय लोगो लाबोनानै नुवाखैनो हनै माबायदि मालाय जाहोदों लोंहोदों हारसिङै नालाय ब्रा आंहा रावबो गैजाया लाबोफानो सोरबा दंबायोबो मानसिना दालाय जरा जरा फैबासो मोजां जायोलै हारसिं फैनो सुखुवा 6टा जाबाय दाबो अपेन खालामा जाग्रा लानायफ्रासो जायै खावसे जोबलायलांसै जाग्रा लानायाव फाइनालि गेटआ खेंबाय अपेन जाबाय हाबनो होबा बयखौबो थ' मुभिनि गेजेराव लोगो मोनसिगोन मुभि नायखांनायनि उनावहाय स' माबायदि नायबानो जाबाय नोंथांमोना मुभिखौ नायखांनायाव खिन्थागोन आङो माबायदि स्ट'रिफ्रा उनाव आङो एक्सप्लेन खालामगोन माबायदि नायनो थाखाय स' मोजां जाबानो जाबाय फिल्मा मोजां जाबानो जाबाय थ' मुभि जोबनायनि उनाव लोगो मोनसिगोन स' 3Dआवहाय हिन्दी फिल्म प्रथमबार नायगोन एबार फार्स्ट टाइम नायगोन माबायदि नायसिगोन एबार भारत माता की वो कहलाने लगे ब्रह्मांश वो शिकार ही क्या जिसमें थोड़ा शोर ना हो केसरिया तेरा इश्क है पिया शिवा स' फाइनालि फिल्मखौ नायनानै फैबाय फिल्माथ' मोजाङानो गाज्रि नङा VFXआव बलिउडआव फार्स्ट टाइम बेबायदि एकदम हाई क्वालिटि VFXनि मुभि लाबोदों स' फिल्मा बरियानो खिन्थु स्ट'रिया एसे उइक आरो स्ट'रिया बारा एफा माने नङा आरोखि ना पार्ट 2 लाबोदों स' टुइस्टआथ' एफा बारा मोजां लाबाखै पार्ट 2आ नायजायो मुभिया खिन्थु बलिउडआव फार्स्ट टाइम बेबायदि VFX एकदम हाई फाई फुरा एकदम मार्बेल्सनि बायदि VFX लाबोनाय एकदम मोजां मिउजिकआथ' बरिया दा बुंनांखाया एकदम हाई फाइखा मिउजिकआ स' नोंथांमोना जुदि मुभिखौहाय नायनो गोसोबा आङो डिसक्रिपसनाव लिंक होगोन स' क्वालिटि मोजां जानाय नङा आरोखि ना नायनो गोसोबानोसो नायनो हागोन आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन स' डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय नोंसोर मुभिखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन स' एसेनोसै भिडिअखौ बावनो फोजोबबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय स' दोनथ'नोसै बिदिबा बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन